Oh my god! जोंहा बेसेबां जलासिम बे रायनो दमा बेसेबां पावार दङ बेखौ नायथारनि जोङो बेसेबां गोजौआव बिरहोयो Oh my god! नै उरायहोबाय थिंनि अबस्थाया माबायदि जाखो नै लांदां फोनदां जाजोब्बाय अबस्था गैला बिनि हालोदा दा एबार नै फटका फिसा गाव नायदो खेबसे लिंग्रोनो नाय बिथांमोना आंनि चेनेलखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो साबस्क्राइब खालाम आरो लोगोफोरनो हाजासे शेयार खालामनानै हो बिथांमोना नायनो हासिगोन दा खामानि गैया बियो बेखौ नायदो Come on. Jangan lihat bagi bawah. Dia itu bagi sana. Kalau kami dari sekarang jangan lihat nana. अभी मजा आएगा ना भिड़ो Halala. Halal, halal, hehe. Meniskan जोंनि पटिमारि सिनिगाव हलाफारा गामिनि पटिमारि दैमाखौ नोंथांमोना नुनो मोनसिगोन जोंनि बे दैमाबालायाव सासे लोगोखौ हमनो थांदों बे थालिर बागानाव दङ बिथांखौ जों लोगो हमनानै बिथाङाबो फैगोन आंजों लोगोसे जों आं बिखौ लोगो हमनो थांगासिनो दङ दा जोंनि जायगाखौ नाय माबायदि बिराद खेथि मावो आरो मानसिफोरा Oh my god! Wow! थालिर बागान दङ फान्थाव बागान गोबां जोंनि जायगायाव बागानखौनो बागान नुनो मोनगोन लामायाबो बिराद डेन्जार लामायाबो बिराद डेन्जार मा माने खेथि मावग्रा जायगा ना बेयो रे रुको यार वे देखो गोलैथारसिगोन दे साइकेल सलायबाबो मेङा माथो गोबां जायगायाबो डेन्जार ना गोबां थालिर बागानानो बागान दंफां बागान आंनियाबो डेन्जारसो गारिया साइकेलाबो डेन्जार होगारलायो आयौ हाग्रा गेजेर गेजेर फैदों फान्थावबो बागान नुयो जोंनि जायगायाव फान्थाव Oh my god बागानाव dong mà thêm rồi các bạn đừng đen thật thôi oh my goodness hello gimana mau ngajak kau dia लानानै फान्थाव सख खालामहैनो सोरनि फान्थावबो बागान दङ लाना थांजोबसै बाथोन जाहैनांगौ
आंहानो रावबो गैथ'वा रावबो नुखाया बेयाव ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेलाव अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाग्रोबाय थ' लोगोसे दिनै आं नोंथांमोननि गेजेराव ओरैबायदि मोनसे ड्रन केमेरा आं लानानै फैदों थारमाने बेयाव जोंनि बे माने बिरहोनो थाखाय आं दिनै लानानै फैदों माने फार्स्ट टाइम गोदान बे ड्रनखौ बिरहोनो माने आं सानदों आरोना दिनै बेखौनो सोलोंगासिनो दङ माने बेसेबां लासै आङो आंनि केपासिटियाव लाबोनो हायो बेखौ माने नाजागासिनो दङ थ' लोगोफोर नोंथांमोना आंनि इउट्युब चेनेलखौ नायनानै नोंथांमोना जे इउट्युब चेनेलाव गोदान बिथांमोना थाबैनो आंनि चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे बेल आइकनखौ अलाव थुनानै ला मानोना गोदान गोदान भिडिअखौ थाबैनो मोनफुंलांनो हायो थ' आरो लोगोफोरनो हाजासे शेयार खालामनानै हो नहीं दा आङो बेखौ खुलिनोसै माने बेखौ बिनि मा दङ सिङाव आं नायनोसै अके लोगोफोर मोननै बेटारि दङ बे मोननै बेटारि दङ मोनसे दङ रिमट wah iya mah iya mah info nama terima wow mobile lanai dia mobile oke जाबाय आरो बिथिं मा दङ वाव बेटारि मोनथाम दङ बेटारि दङ आरो मा जायालै बिलाय दुबियो iya mah wah ini drone kamera drone नाय लोगोफोर drone kamera oke बेटारिखौ मोनसे सोनांगौ नोरै हायाव आं बेखौ स्टार्ट खालामनि लोगोफोर नायबाय था स्टार्ट जाबाय बियो बेखिनियानो आं दसे बिर होबाय माने आं बेसेबां रोंनाय जायाखै आरोना बे केमेराखौ माने ड्रन केमेराखौ आं माने बिर होनो एसे सोलोंगासिनो दङ माबायदि दासो फार्स्ट टाइम नालाय थ' लोगोफोर हाजासे आंनि इउट्युब चेनेलखौ शेयार खालामनानै हो लोगोफोरनो आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोना थाबैनो लाइक आरो साबस्क्राइब हाजासे खालामनानै ला आरो लोगोफोरनो हाजासेनो शेयार खालामनानै हो मानोना आं नोंथांमोननि गेजेराव आंबो बर' फिसा हिसाबै माने इउट्युब चेनेलाव माने जौगालांनो हायो थ' लोगोफोर आं बेखिनियावनो बुंनानै दिनैनि बे ड्रन केमेराखौ एसे दिन्थिनाय जाफुंबाय थ' लोगोफोर हाजासे आं नाजालांगासिनो माने बेखौ सोलोंगासिनो दङ आरो बेनि जायगायाव आरो माने आंबो बेथ' फिसा मामुलि उन्दै गथ'फोरनि मोनसे गेलेनाय बायदियै ड्रन केमेरा बायदि आंखौ माने आंनि गोसोआव आरो नांदों आरोना बेबायदि आरो नाजागोन माने बिनि सायाव माने साबसिन मोजाङै लाबोनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव